hamza dia Tripura mathaga mathang. Hamza dia Tripura mathaga mathang. Bezakai mo. Libaran para. Age CPM party nung tama bezaga pot manai tong mani. Age CPM party thamman khara khaha thangay ang tuhawa kathaga dia ang Tripura mathaga thangya. Ai nite ang muhuna manpa. CPM no yakare Tripura mathaga hamjak mani men karon tama jengjal rok tama rok khlai jang mani tong. Jengjal mane CPM na hamjak dia plang mane Nin bumung? Dia plang. Nin bumung? Jarang hamza. Nin sini mung kasa bumung? Ani bumung dai. Makal Tripura. BJP yakare ang turong rekha hamjagi Nin bung ta? ani orang gong Tripura Bezaga ni. dan parani No age BJP party mung sasuk pot rok man mani di tong. itu por maya angra sada ya khakle जों दिनै निबारन पारा सफायजाक दिनै सफायमानि कारन जोंनि महाराजानि आइडियोलॉजी बाय जों दिनै दुई परिवार जों जयनिं नाखा अ जयनिंगो जों पूर्व मानिकनि एक परिवार ते पश्चिम मानिक देवानि एक परिवार बरफ बुबाग्रानो हामजागैनाय बरफ बुबाग्रानि बाना रमखा रंगमुनि त्रिपुरानि फेमिली ऑफ 5 बुतार ते चिनी मकल जय त्रिपुरानि फेमिली ऑफ 6 बुतार अमके बरंनि नुखुंनि बरफ 6 बुतार काओ टोटल 2 परिवार 11 बुतार बरफ अन्य पार्टीनि याकारै चिनी त्रिपुरा मथा बाना रमखा तमानि हिनबा चिनी करबुक साब डिविजन चिनी टैफां चिनी ब्लक प्रेसिडेंट हिरण्मय त्रिपुरानि नेतृत्वे बिनि सामुं काहाम ते चिनी बरम गनां चिनी एमएलए संजय मानिक त्रिपुरा बनी नायकुलमानि बाय चिनी करबुक साब डिविजन नि जे नाहारमुं तिनिसक जरातै जों त्रिपुरा मथा पार्टी बुबाग्रानि नेतृत्वे जों काहाम सामुंनो खाय दङ ते अन्यान्य जागाबो जों सामुं गोबांमा खे खालायरेखा नगै दङ पाब्लिक रक काहाम साबो हामिया साबो आं सानामो जोंगो बीजेपी नि चिनि ताखग्रनो नरक बुबाग्रानो हामजागदि बुबाग्रानि लगे फायदि चिनी करबुक साब डिविजन निबो चिनी जारा बीजेपी खाय दंनाय ताखक बुखुग्र नरक माया नांया दे चिनी महाराजा न नांदी तमानि हिनकाके महाराजा बबो निनी आनी जतो जाति मिले ओइनो त्रिपुरा मथा हिनि खलायै ब चिनी त्रिपुरा सानि बागै सामु खलाय दङ जोंले मा काबो जों सुदु लिडारिया जों पुरा निनी आनी बरख निनो जों सामु खलाय दङ जों जतो जातिनो तैनो काम खाय दङ आबनि बागै आं हामबायरानाय चिनी हा बुबाग्रानो बरख तिनी जयनिं रेखा त्रिपुरा मथावो बरख खना चिनी लगियो आगरतला थांनाय आसके जों बिलिभ खलायो महाराजानो चिनी बरेगी दुकान त्रिपुरा मथानि चिनी चेयरमैन र पूर्व मानिको ते पश्चिम मानिको बरख तिनी फाइनानि तंमानि किन्तु जानिजार सामुं गोबांमा बरबो सुबा सुगो थांलायजाक बरबो साल थांलायका जोंबो फुंनि सिमिं नखरमानि प्रग्राम पाय आं दिनि जों त्रिपुरा सानि बागै सामुं खाय दङै तंमानि बय सागांके लाखिमिसा बहग माइक्रिजार जों पुरा सामुं खलायो सुरो महाराजानि बागै दै सिमिं 2 बटल लोंद्रब जों दिनि आजके जों महाराजानि ककपिरो तमानि बागै निने आनि बागै महाराजा जत्तनो थांजा खलायदि नै चिनी बरकबो थांचां सिदि तापक जरतै असंनो सानाय आनि कप नारांनाय हामबाय महाराजा आयुलक्थ त्रिपुरा मथा आयुलक्थ